दिमकसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि लांगोनायाव अदेबानि फैबाय थानाय 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि लुनाय मावखुलियाव मोनसे प्रेस रिलिज प्रेस स्टेटमेन्ट लादों प्रेस मिट मोनसे लादों आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय देग्लायनि जि खुंजानो गोनां जोंनि मुंख्लं बिथांमोननि मुङाव बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय थांनाय 1996 मायथाइनिफ्राय जि जागायनाय जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ सन्मान होनानै खुंनाय मोनसे जोलुर बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बिनि सोमोन्दै नोंथांमोन बयनिसिमबो मोनथिहोनो थाखाय दिनैनि बे प्रेस मिटखौ लानाय जादों। बेवहाय गुबैयै दिमकसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे दिमकसि स्पर्ट्स एसोसिएशन बे मोननै पेरेन्ट मोनसे अर्गेनाइजेशननि गेजेरजों टेम्परारि मोनसे मेनेजिं कमिटि जों बेखौ दायो आरो बिनि गेजेरजों बे कमिटिखौ सालायबोबाय थादों आरो दिनै जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोंहा देग्लायनि जि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ फैबाय थानाय नभेम्बर दाननि 15 खालारनिफ्राय 23 खालारसिम सप्ता खनसेनि मोनसे गेम जागोन। बेयावहाय साफ्रोमबो गेलेनाय मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना जोंजों लोगोसे मदद खालामो जों बेखौ हांख्रायहरनो नागिरदों आरो बेनि गेजेरजों जों बेखौबो बयनिसिमबो मोनथिहोनो नागिरदों जे जोंनि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ जोंनि बिटिसियावनो बयजोंबो अनसायजानाय मोनसे गेलेनाय बियो बिटिसियावनो बयनिबो गेजेराव मोनसे मोजां जायगा मोननाय मुं लानो हानाय मोनसे खेला आरो बेनि थाखाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय थांनाय गोलाव समाव गोजान गोजान जायगानिफ्राय गेलेनायखौ जोंनि दिमाकुसियाव नायनो फैयो आरो बेयाव जिखिनि नायनो फैग्रा सुबुं बिथांमोननि बाहागो लानायखौ जों अरायबो गोजोननाय मोनसे लायो जों आरो बिथांमोनखौ जों अरायबो बरायो। दा दिनै जि गेलेनाया जागोन फैबाय थानाय 15 खालारनिफ्राय 23 अक्ट'सिम जि गेलेनाया जागोन बे गेलेनायाव जाय बिथांमोना जोंजों लोगोसे थांनाय गोलाव समाव समाजनि खामानि मावबोदों थांनाय गोलाव समाव जाथि दानायनि खामानि मावबोदों जाय दैदेनगिरि बिथांमोना जोंजों लोगोसे मदद होबोदों बिथांमोनखौ आं थांनाय समाव जिखिनि खामानि मावबाय साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय समाव जों बिथांमोननि अरायबो मोजां मोनसे हास्थायनाय मोजां मददखौ दखरा आफादाबो मोनगोन आरो जोंनि बे टुर्नामेन्ट कमिटिया मोनगोन होननानै आंनिफ्राय मिजिंथिदों आरो जेखि जाया जोबनायाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय जे फुटबल टुर्नामेन्ट बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बेयाव नोंथांमोन बयनिबो मददखौ जों मोनगोन होननानै दिनैनि बे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। बे गेलेनायाव गासै मोन 8था हानजाया बाहागो लागोन। आसामनिनो मुंदांखा फुटबल हानजा बिथांमोनखौ जोंनिफ्राय हांख्रायदों आरो बेयाव चेम्पियनशिपनि थाखाय 50,000 रां बान्था होनाय जायो आरो जाय रानार्स अप टीम बिथांमोननि थाखाय 30,000 आरो बेजों लोगोसे बेस्ट प्लेयार मोनसे जोंनिफ्राय ट्रफि थायो 5,000नि आरो बे गेलेनायनि गेजेरजों बेखिनिखौ बान्था हिसाबै होनाय जायो। এটা ফেষ্টিভেলৰ দৰে আৰু সেইকাৰণে এইবাৰো আমি এইটো খুব সৌজন্যভাৱে সকলো ৰাইজৰ সহায় সহযোগ দল সংগঠনৰ সহায় সহযোগ আৰু এই অঞ্চলৰ শুভাকাংক্ষীসকলৰ সহযোগত আমি এইবাৰো জাকজমকভাৱে এই ফুটবলখন আমি উদযাপন কৰিব বিচাৰিছোঁ আৰু ইয়াত আমি বিটিআৰৰ লগতে অসমৰ বিভিন্ন নাম অৰ্জন কৰিব পাৰা সুনাম অৰ্জন কৰিব পাৰা আমি টিমবিলাকক আমি আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ। ইয়াত টোটেল 8টা টিমে অংশগ্ৰহণ কৰিব আৰু সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ এই বছৰো বিগত বছৰৰ দৰে এইবাৰো মানে জাকজমকভাৱে এইটো উদযাপন কৰিম আৰু সেইকাৰণে এইটো সফল কৰিবৰ কাৰণে আমাৰ যিহেতু সকলো ৰাইজৰ সহায় সহযোগ লাগে এইবাৰো বিগত বছৰৰ দৰে এইবাৰো সকলো ৰাইজে যাতে সহায় সহযোগ কৰে আমি আজি এই প্ৰেছ মিটৰ দৰে সকলোকে আহ্বান কৰিছোঁ আৰু আমাৰ যিখিনি সাব কমিটি আছে টোটেল 18টা সাব কমিটি সকলোৱে এই গেলেন্স গল্ড কাপ ফুটবল টুৰ্নামেণ্টখন ছাকচেছ কৰিবৰ কাৰণে সকলোৱে
ৰেডি হৈ আছে আৰু সকলো প্ৰস্তুতি আমি কৰি আছোঁ যাতে বিগত বছৰৰ দৰে আমি ছাকচেছ কৰিব পাৰে সেইটোৰ কাৰণে আমি যা যোগাৰ কৰি আছোঁ আৰু আহ্বান কৰিছোঁ আমাৰ এইবাৰৰ 28তম যিটো বড়োলেণ্ড গোল্ড কাপ ফুটবল টুৰ্ণামেণ্ট এইবাৰো যাতে ছাকচেছ হয় সকলো ৰাইজৰ সহায় সহযোগ সাংবাদিক বন্ধুসকলৰ সহায় সহযোগ নিশ্চয় লাগিব সেইটোৰ কাৰণে আমি আজিৰ প্ৰেছ মিটটো আহ্বান কৰিলোঁ আৰু আপোনালোকক এইখিনি কথা কৈয়ে আপোনালোকক ধন্যবাদ যাচিছোঁ 28তম বড়োলেণ্ড গোল্ড কাপ ফুটবল টুৰ্ণামেণ্টখন অহা 15 তাৰিখৰ পৰা 15 নৱেম্বৰৰ পৰা আৰম্ভ কৰি 23 নৱেম্বৰলৈ এইটো হ'ব আৰু এইটো সমূহ মানে 7 দিনীয়া এটা গেম হ'ব আৰু এই গেমত সকলো ৰাইজক সকলো মানে ক্ৰীড়াপ্ৰেমী শুভাকাংক্ষীসকলক এই খেলত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে আমি আহ্বান কৰিলোঁ ধন্যবাদ